गिबियावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबायहोनो नोंथांमोन साफ्रोमखौबो। बे बोसोना बिसोरनि थाखाय जायफोरनि गोसोआव बे मोनसे बाथ्राया सोंलु जानानै थादों आरो नोंथांमोननि फोथायनायाव नोंथांमोननि गोसोआव उगुल थुगुल जाबाय थादों जानो हागौ। आं बोसोनखौ फरायनो लादों लिबि बिजाबनि 11 अध्याय 4निफ्राय लानानै 7 पदसिम। आन्थाय गांसो सावरायनानै जाग्राब्लाबो बेफोर जुनारखौ जानो मोननाय नङा, मानोना बिसोरनि आसुगुरा खावनै नङा। उटआ गांसो सावरायनानै जायो, आन्थाय बिनि आसुगुरा खावनै नङा, बिनिखाय बे जुनारा सुवा। आरो एन्जर जोलैनि जुनार सेट्रापहु, बेफोरो गांसो सावरायनानै जायो, आन्थाय आसुगुरा खावनै नङा, बिनिखाय बेफोर जुनारा नोंसोरनि लागै सुवा। आरो सेसाया गांसो सावरायनानै जायो, आन्थाय आसुगुर खावनै नङा, बिनिखाय नोंसोरनि लागै बेफोरो सुवा। अमाखौ जानो नाङा, बे सुवा, मानोना आसुगुरा खावनैब्लाबो आदारखौ सावरायनानै जाया। आरो बेबादिनो गोबां दंबावो, नोंथांमोना फरायबा मोननो हागोन। बेफोर गासैनिबो लास्टआव मोनसे बाथ्रा दं, बे जाहैबाय सुवा होननाय सोदोब। आरो मोनसे बोसोन नायबावनि थिनहरजानायनि 11 अध्याय 5निफ्राय लानानै 8 पदसिम। बेयाव बुंदों जाहैबाय, आङो जफा नोगोराव आरज खालामदोंमोन। बे समाव आङो मोनसे दोरसोन नुदों। बे दोरसोनाव नुनाया बेनो, गांसे गेदेर फास्राहि बादि मोनसे मुङा खना फारब्रैयाव हमनानै नख्रांनिफ्राय आंनि सिगाङाव हरख्लायदों। आङो मोजाङै नायनानै नुबाय, बेयाव गासै रोखोमनि आथिं थोंब्रै न'नि आरो हाग्रानि जुनारफोर, हायाव मानबायग्रा जुनारफोर आरो हाग्रानि दाउसिनफोर दं। आरो आंखौ बुंनाय बे रावखौ खोनाबाय, ओ पेटर, सिखां, नोङो बेफोरखौ सिथारनानै जादो। नाथाय आङो बुंफिनदों, ओहो फोरबु, आं जाया। हुदा बादि सुवा आरो बादुवा सानजानाय मुवाफोरखौ मालाबाबो आङो आंनि खुगायाव सोआखै। आरो 9 पदआव बुंदों जाहैबाय, आरो आङो सोरगोनिफ्राय खननैनि बेबादि बुंनाय खोनादों, इसोरा जेखौ फोथारबाय बेफोरखौ नोंसोर सुवा दाबुं। पेटरा जेब्ला जफा नोगोराव दंमोन, बे समाव फोरबुआ बेजों दोरसोनाव रायज्लायदों। बेबो बुंदोंमोन, आं बेफोर जुनारफोरखौ जाया, बेफोर हुदा बादि जाहैबाय सुवा। नाथाय फोरबुआ बुंफिनदों, इसोरा जेखौ फोथारबाय बेफोरखौ सुवा होननानै दा बुं। नाथाय गोदोनि दिनाव हुदा बादि आयेन बादिबा बेफोर जाहैबाय सुवामोन, आरो बेफोर हुदाखौ मानिनानै, बेफोर आयेनखौ फालिनानै मानसिया इसोरनि सिगाङाव धोरोमिया सानजायोमोन। नाथाय जेब्लानिफ्राय प्रभु जिसु ख्रीष्टआ बे बुहुमाव फैनानै कालभारि क्रुसाव थैनायजों, गावनि थैजों गासैखौबो फोथारबाय, बेयाव खुनु सुवानि बाथ्रा गैबावलिया। बेनिखायनो बोसोनाव बुंदों, आयेनखौ फालिनानै मानसिया धोरोमिया जाया, नाथाय ख्रीष्टखौ फोथायनायजोंसो। बेनिखायनो जेब्लानिफ्राय जिसु ख्रीष्टआ बे बुहुमाव फैबाय, कालभारि क्रुसाव थैबाय, बेनो जोंनि लामा, बेनो जोंनि स्रां जाबाय। बेनिखायनो जहननि 3 अध्याय 16 पदआव बुंदों, मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय, बिखौ जाया फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। बेयाव बुंदों जाहैबाय, ख्रीष्टखौ फोथायनायजोंसो जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन होननानै, हुदाखौ फालिनायजों नङा। जुदि जानायखौ बासिनानै नों बासायजायोमोनब्ला ख्रीष्टखौ फोथायनांनाय नङामोन। नों हुदाखौ फालिनानैनो धोरोमिया सानजागौमोन एबा धोरोमिया जागौमोन। 1 टिमथि चैप्टार 4 verse 1-5 आवहाय बुंदों, गोथार जिउआ रोखायै बुङो, उननि बोथोरफोराव खायसे मानसिफ्रा फोथायनायनिफ्राय उनफिनगोन। बिसोरो आन्दायहोग्रा जिउफोरखौ मानिगोन आरो बादुवा जिउफोरनि फोरोंनायखौ लागोन। गुदुं सोरजों सावजानाय बादि गोथै गोसोनिफ्राय ओंखारनाय नंखाय फोरोंनायफोरखौ बिसोरो फेरेदबायो। हाबा जानाया गोरोन्थि होननानै बुङो आरो खायसे खायसे मुवाफोरखौ जानो हामा होननानै बिसोरो रायबथायो। नाथाय फोथायग्राफोर आरो इसोरनि नंगौखौ मिथिग्राफ्रा इसोरखौ हामबाय होननानै जायो। आरो जानो थाखायनो इसोरा बेफोरखौ सोरजिदों। इसोरनि सोरजिनाय मानियानो मोजां, मुङा मुंसेबो गारजाथावथाव नङा। नाथाय मोनफ्रोमबो मुवाखौ इसोरखौ हामबाय होननानैसो जानो नांगौ, मानोना इसोरनि बाथ्रा आरो बिनियाव आरज खालामनायजों गासैबो इसोरजों नाजावजानाय जायो। आरो आं बेखौ बुंखायो, खायफा बेबादिबो बुंनो हागौ, बिदिबा जौखौबो आरज खालामनानै लों, इसोरखौ हामबाय होननानै लों, इसोरनाव गथायनानै लों होननानै। ओहो, बोसोना जोंखौ बेबादि बुङाखै।
1 Corinthians chapter 3 verse 16 आरो 17 आव बुंदों, नोंसोरो गावसोरनो दि इसोरनि न' आरो इसोरनि जिउआदि नोंसोरनियाव दं, नोंसोरो थारैनो मिथियाना? बिनिखायनो सोरबाया बे इसोरनि न'खौ संहार खालामब्ला इसोरा बिखौ संहार खालामगोन, मानोना इसोरनि न'आ गोथार आरो नोंसोरनो बे न'आ। दिनै नोंखौ आरो आंखौसो बुंदों इसोरनि थाग्रा न'आ। आरो लोंनानै रावनिबो देहाया मोजां जाया। बिनिखायनो लोंनायजों सोबनायजों जुदि बे इसोर थाग्रा न'आ संहार जायोब्ला गोसोआव ला, इसोराबो सानसे नोंखौ संहार खालामगोन। आरो बोसोना बेखौबो बुङो, नोङो द्राखा बिदैजों दाफे, नाथाय गोथार जिउजों फे होननानै। 2 Peter chapter 2 verse 2 आरो 3 आवहाय बुंदों, आरो गोबां मानसिफ्रा बे लांसुनियाफोरनि आखल गियानखौ सोलोंगोन, मानोना बिसोरनि मावनायफोरनि थाखायनो गुबुनफ्रा नंगौनि लामाखौ निन्दिगोन। नंखाय बाखाय सल'फोरखौ खोथा बायनानै बिसोरो नोंसोरनिफ्राय रां खामायगोन। गोबाव सानफोरनिफ्रायनो बिसोरनि सायाव बिसारा थाम-थिमखा, संहार खालामग्राया सिरि मोननानै दंखायो। बिनिखायनो आं साफ्रोमखौबो गुरैयै खावलायो, बोसोनखौ फारसेनिफ्राय फरायनानै नाय, मा बुंदों मा बुङाखै। सोरनिबा बुंनायखौल' खोनासंनायजों नङा, नाथाय नों गावबो फरायनायजों बिजिरनानै नाय। इब्रायारिनि आद-अध्याय 7 पदआव बुंदों, सिगांनि रदायाव मुंबो गोरोन्थि गैयामोनब्ला नैथि रदाय नांगौ गैलियामोन।